दाथ' उदै थुदै देरजोब्बायलै खावलायाबो देरबाय माथो सेसलै जानाय नंला बेबादि जानाय लोंनाय थानायजोंल' हिनजाव मोनबावगोन होननानै जानाय नंला जिमखौ खालामनांसिगोन एक्सारसाइस खालामनांसिगोन दिनैफ्रायसो फेत्ला जाथारबायलै एक्सारसाइस खालामजोबगोन आं दिनैबो एक्सारसाइस खालामनांसिगोन मा खालामदों ब्रा बे सुआ दालाय बेनाव फन हरसैलां 20 21 22 माबे वादौ मा खालामदों दे आं जिमसो खालामगासिनो गोजौआव एसे एक्सारसाइज चावमिन जाहैनोसै गितानजुलियाव होद आं जालालै हो आं बिदियाव गैला आं डाइटआवसो थानोसै आं डाइटआव दं आं जाया बेफोरखौ आं गारजोब्बाय बेफोरखौ आं जाला खालि आं दा हेल्दि फुडल' जायो मिथिबाय आं जाला नोंखायसोलै नोंना बे डाइटआव थानाया गामोनबा जाफिनगोन ओरैनोल' नोंना बे डाइट थानाय माबा एक्सारसाइज खालामनाय माबा हामनो होननाय नोंखायसो गामोन जागोन नोङो होद दोन मा गोदाव सोराव फन लाबाय थायो मालाय जिम खालामग्राव है दिसथाब माथो जिम खालामना देन्जार मडेल साबायलै आरे खालामजालालै आयौ मानसि मोदोम सायो मेङो फैदो आदा आंखौ जाफैदो बाब आंखौ जाला नामा नोङो डाइटआव थालायबावबाय जाफैदो ना आंखौ आदा आया आंनासो बेफोराव माबा जाखो ना माखोब्रा मा मिथाइ नुलाबायखो जेरै मेरैलायनाय होद डाइटआव थाबा बिदिबायदि नुलाबायो नामाब्रा हे होद आं दुगैनोसैलै जानाय नंला थैगारगोन नामा